खुलुमबाय। दिनै 18 जुलाइनि फुंबिलियाव माखासे खौरांफोर जथायनानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। दा बाहाय फैदो फार्स्टनिफ्राय फारि-फारियै मा दं नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। थाम्बनेइलाव नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। दा आसामाव कर'ना भाइरासजों 17 जुलाइआव सासे थैदेरदों। बिथांजों लोगोसे गासै 51 सा जाहैबाय थैनाया। बिथांखौ 75 बोसोर बैसोनि सुनील रय होननानै सिनायथिनाय जादों। बिनिफ्राय गासै 17 जुलाइआव 551 सा डिसचार्ज खालामदों। बेजों गासै डिसचार्ज खालामनाया गासै 14,105 सा जाहैबाय। आरोबाव गुबुन फारसेथिंजाय गासै 17 जुलाइआवनो 1,218 सा गासै गोदान पजिटिभ केस मोननाय जादों। दा बेजों लोगोसे पजिटिभ केस जालांनाया 22,864 सा जाहैबाय आरो अदेबानि डिसचार्ज खालामनानै दा एक्टिभ केस थानाया 7,705 साल' जानानै दङ। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों मैया 17 जुलाइखालि डिसचार्ज खालामनायनि बेलायाव बर'नि सासे आइजो 80 बोसोर बैसोनि बिथाङाबो डिसचार्ज खालामजादों। दा बिथांखौ अनिमा बर' होननानै सिनायथिनाय जादों आरो बिथाङा GMCHआव फाहामथाय लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनिफ्राय नुनो मोननाय जादों क'क्राझारनि वर्ड्स एन्ड वर्ड्स लाइब्रेरि आरो पाब्लिशार जों दिहुनजानाय दानसेयारि लाइसिया ओंखारफिनबाय। बे बिसाना सावन दाननि बेजों 3थि बोसोर सेथि बिसान जाबाय दानसेयारि लाइसि उदांस्रिया। बिनिफ्राय नुनो मोननाय जादों जम्मु आरो काश्मीरनि शपियायाव भारतारि सिकिउरिटि आरो उदखारिफोरजों मोगा-मोगि जानायाव दासिम 4 उदखारिफोरखौ फोजोबनो हानायनि खौरां नुनो मोननाय जादों आरो मख'बावदों दि दासिमबो बे मोगा-मोगिया सोलिगासिनो दङ होनदों, जायनि थाखाय सिकिउरिटि फर्स बिथांमोनहा ओनसोलनि थागिरिफोरखौ बायजोआव ओंखारनायनिफ्राय बादा होदों। मख'जाथाव बे जाथाया दिनै फुंबिलिनिफ्रायनो सोलिगासिनो दङ होननानै बुंदों, जायखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों। ANI आरो निउस 18आवबो बेखौ गोबां फोसावनाय नुनो मोननाय जादों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, चेक खालामनो हागोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों दासिम सोलिबाय थानाय साख्रिनि रादाब। गोबाङानो कमेन्टआव कुइसन सोंहरदों मा दङ दासिम मानो गैथ'वा होननानै। दा अदेबानि सिगांनिफ्रायनो होबोगासिनो दं, रेगुलार जायफोरा नायो बिथांमोना मिथिखायो। दा अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय होदेरनाय जादों। फार्स्टआव लास्ट डेटआ 20 जुलाइआवनो बे साननैल'सै। दा बे जाहैबाय जरहाट जिल्लायाव ओंखारदों चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेटआव 4 पियन, बाहाय आनरिजार्भ 2, OBC सासे आरो SC सासे दं। चौकीदाराव 2 पस्ट दं, आनरिजार्भ 1, SC 1। दा बाहाय ST नि मख'नाय गैया जों साननो हागौ, नाथाय आनरिजार्भआव एप्लाइ खालामनो हायो। दा बिनि बैसोआ जानांगोन होनदों। आं ST निखौल' खिन्थागोन, गोबां दं, नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय। ST आ 80 निफ्राय 43 इयार्स जानांगोन। इडुकेसनेल क्वालिफिकेसना जानांगोन 8 पासनिफ्राय मेट्रिक पाससिम, नाथाय हायार सेकेन्डारि पास जानो मोननाय नङा होनदों। हायार सेकेन्डारि पासनिफ्राय जेसेबां गोजौनि एप्लाइ खालामगोन बिसोरो रिजेक्ट जागोन। नाथाय अफलाइनसो अफिसियेल वेबसाइट दङ, नोंथांमोना नुनो मोननाय जादों www.jorhatjudiciary.gov.in। लिंक आरो साबसिनै नायबावनो थाखाय नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों आरो बाहायनो नुनो मोननाय जागोन नोंथांमोना अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टखौबो। बिनिफ्राय मोनसे दंबावो दासिम सोलिबाय थानाय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव गासै 225 सा जुनियर एसिस्टेन्टनि पस्ट दं। 8 आगस्टसिम दङ बेहा, गोबाव दंबावो। ग्रेजुवेसन जानांगोन आरो कम्पिउटार डिप्ल'मा नांगोन। एप्लाइ फिस गैया, बैसोआ 18 निफ्राय 38, नाथाय जोंहा संबिजिरबादि रेहाय मोनगोन, अर्थात 5 बोसोर बांसिन मोनगोन ST हिसाबै। बेनिफ्राय अनलाइन जागोन, लिंकआ डिसक्रिपसनाव दङ, नोंथांमोना बेखौबो नायना लानो हानाय जागोन। अदेबानि सिगाङाव बेखौ फोसावखांखाबाय। दा बेखिनिमोन, गुबुन खौरांखौ नोंथांमोननि थाखाय टाइम टु टाइम फोसावना लानाय जागोन। बिनि थाखायनो नोंथांमोनहा दासो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाब्लानो जाबाय। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।